नुबाय लोगोफोर हरनि 10थाबाबो 11थाबाबो माबायदि आंखौ दर फांथेनानै उन्दुयो दर फांथेनानै उन्दुजोब्बाय नै गासिबो ओरैबायदि मानसि आंनि हौवाया मिथिबायना लोगोफोर थाइनोबो मोजां मानसि नङा बियो मिथिबाय ओरैबायदि हिनजावखौहाय दोखो दोखो खालामनानै जायो बियो आंखायसो भुगिनानै दङ लोगोफोर ओरैबायदि मानसि बियो आंखौहाय हर गेजेराव दर फांथेनानै उन्दुनानै थाबाय आं जिन्दगिबो निमाहा होआथ' बे हौवाखौहाय कुनजिता नार्जारी आं बेखौनो खावलायो आरोना बारा ड्रामा खालामनो नाङा मानोना बांद्राय ड्रामा खालामबा मा जायो मोनथिगौना खोनादोंना बै मोसौ लावखारा मोसाफैदों होननानै थगायनाया मोसाफैदों होननानै रायजोफोरखौ मोसाफैदों होननानै थगायनानै खारबोबाय रायजो राजाफोरनो खोन्थाबाय बिनि उनाव थांबाय मोसा गैया मोसाफैयाखै आं थगायदोंसोलै जाबाय थिग बेबायदि आरो उनाव जुदि मोसाया फैमारोब्ला खिन्थु रायजो राजाफ्राबो मा बियो थगायखायोलै बियो नाटकसो खालायो बियो बेबायदिनोखा होननानै मालाबा नोंनि खैफोदाव नोङो रावखौबो लोगो मोननाय नङा आरो बेबायदि बेनिखायनो आङो खावलायदों बांद्राय ड्रामा खालामनो नाङा बे ससियेल मिडियायाव गाबनाया गोरलै बाथ्रा नङा गाबनाया मोदै हुगारनाया ससियेल मिडियायाव गोरलै बाथ्रा नङा माने थगायनो दासान रियेल कन्टेन्ट लाबो आरो फेसबुकआबो थगायनायखौ बारा एक्सेप्ट खालामा बेखौ कनसिडार होआ माने रियेल जानांगौ कन्टेन्टफोरा रियेल जानांगौ रियेल कन्टेन्टफोरखौ गनायो रायजो राजाफ्राबो गनायो बांद्राय ड्रामा खालामनो नाङा मानोना बै मोसौ लावखारनि बायदि मोसाफैदों होननानै रायजो राजाफोरा सिखा जं लानानै ओंखारबोनाय उनाव मोसाफैयाखै होननाय बायदि थगायनो नाङा मालाबा रियेल जाथाय खैफोद जायोब्ला नोंजों रावबो गसंनाय नङा नोंजों रावबो लोगो जानाय नङा मानोना नोंनि खैफोदाव गोबां मानसिफोरा बाथ्रा बुंदों गोबां मानसिफोरा नोंखौ सापर्ट खालामदों गोरोन्थि मानसिया गोरोन्थि जायो मैदेर आथिं थोंब्रैयानो गादलुनोब्ला मानसियालाय गादलुनो बेसे गोब्राब बेबायदि बाथ्रा जायफोर साननो गोरों बिजिरनो गोरों मानसिफ्रा गोबां सापर्ट खालामदों मदद खालामदों आरो बिनिखायनो नोंखौ एलबामाव मोसानोबो खाबु होदों स्कप होदों नोङो फेमास जादों मुंदांखा जादों रायजो राजाफोरखौ ड्रामा खालामबाय थायोब्ला उनाव नोङो अननायखौ मोननाय नङा फोथायजानाय नङा जायनि जाहोनाव बेबायदि नङा होमबा आं बेखौनो सानो ड्रामा खालामनो नाङा आरो रायजो राजाफोरा मोनथिया नङा मोनथियो हमनो हाया नङा हमनो हायो सैथोआ मा आरो नंखाया मा बेखौ हमनो हायो बेनिखायनो ड्रामा खालामनायनिफ्राय गोजानाव थायो आं बेखौ खावलायो आरो गोबां मानसिफ्रा बुंदों मा बुंदों अनलि फर डलार अनलि फर ड्रामा इट्स अनलि ड्रामा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों माने रियेलबो जानो हागौ आरो जा नंखायबो जानो हागौ बेनिखायनो गामि खाथिनि मानसिफोरा मा खालामनांगौ बेखौ सोंनांगौ आरो नायबिजिरनांगौ थारैनो मा जामारदों मानोना कुनजिता बर'जों नार्जारीजों बिनि बेकग्राउन्डआ गोबां मानसि दं आथिखालाव गोबां मानसि दंसै गोबां मोजां मोनग्रा मानसि दंसै बिथांमोना चेक आउट खालाम नायबिजिर बिथांनि जिथुनाखि लाइफआव मा जामारदों बेखौ नायबिजिरनानै जाहाथे समाधान खालामनानै होयो गोबां बुंदों सोरजोंबा कपि स्ट्राइक होजादों होनना बुंदों बेबायदि मैया कपि स्ट्राइक होजाबाय दिनै आरो हौवाजोंनो दरजा फांथे जाबाय थारैनो सिङाव मा बाथ्रा दं सिङाव सैथोआ मामार बेखौ खाथि खालानि न' खाथिनि बा ओनसोलनि मानसिफोरा नायबिजिरनानै समाधान खालामनानै होयो थेंक इउ लाभ इउ अल जय बर' हारिनि